क'क्राझाराव पुलिसनि एनकाउन्टारजों सानै एलबि आफादनि जिउ खहा जादों होनना पुलिसा फोरमायदों। फुंनि समाव क'क्राझारनि लंसुङाव जानाय बे एनकाउन्टाराव जनक कुमार ब्रह्म आरो जोंसार मुसाहारि मुंनि सानै एलबि आफादनि सोद्रोमाया पुलिसनि गुलियाव जिउ गोमायो। बेराफारसेथिं बे एनकाउन्टाराव जिउ गोमानाय जोंसार मुसाहारिनि अनसुलि बिसिया गावनि गोरलै गथ'खौ बिखायाव बजबना दाहाजों फोरमायनाय बायदिब्ला गावनि अनसुला फिसायनाव जेबो दाय गैयामोन आरो एलबि आफादनि सोद्रोमाबो नङामोन होनना फोरमायदों। खुद्रिनाय ठिकादारफोरनो फिन्नाय होदों बिटिआरनि लेङाइ गाहाय मावफुं सोद्रोमा गबिन्द बसुमतारिया। 2000 कौटिनिबो बांसिन दाहार खालामना गालांदों हाग्रामा महिलारिया। बे रांखौ हाग्रामा महिलारिनावसो बिनो नांगौमोन, मानोना बे दाहारा हाग्रामा महिलारिनिसो। जोंनि बिटिआर सरकारा बे रांखौ होआलासिनोबो थानो हायो, मानोना बे रां दाहारा हाग्रामा महिलारिनिसो, जोंनि नङा। बे बाथ्राखौ बुंदों बिटिआरनि लेङाइ गाहाय मावफुं सोद्रोमा गबिन्द बसुमतारिया। चिरां जिल्ला तालिगाव बरथला फ्लाइअभारनि काजलगाव पुलिस रिजार्भनि थागिबि निजिरा बर'आ गावसिनि न'निफ्राय 31 नं राजा लामाथिं सानजा फारसे बङाइगाव मारुति सुजुकी श'रुमाव डिउटि खालामनो लामाथिं मटर साइकेलजों थांबाय थानाय समाव सासे आइजोनि गोदोनानिफ्राय साथामसो सिनाय मोनै सिखावफोरा बे आइजोनि गोदोनायाव गाननाय सनानि मालाखौ बसना बेंटल गेट दलाइगाव थांग्रा लामाथिं बाइकजों नुस्लाब मोनै खारखुमा लाङो। दिनैनि थाखाय भिडिअ एसेनोसै। नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक आरो शेयार खालामना हो। नोंथांमोना चेनेलाव गोदानबा चेनेलखौ साबस्क्राइब खालाम, लोगोसे बेल आइकनखौबो थुना हो जाहाथे नोंथांमोननिसिम नटिफिकेसन मोनहैयो। जोबोद जोबोद गोजोननाय थाबाय नोंथांमोननिसिम भिडिअ नायनायनि थाखाय।